दिनै जोङो ग्लबेल सिटिजेन जानांगोन मुलुगाव जों थांना थानो हानांगोन दा बेखायनो मुलुगनि मानसिफोरा मा सानदों बेखौ जोंबो एसे सोलोंनांगोन हाखौथ' जोंनो नांगोन बे हाखौ जोङो दिनै नङा दागोन जेरै इजराइलआ गावसोरनि प्रमिस लेन्ड होनदों बर'लेण्डआबो जोंनि ड्रिम लेन्ड जों बेखौ हगारनानै होआ जेसेबां सम थांगोन जों जुजिलांबाय थागोन बेयाव खुनु कमप्रमाइज गैया आरो बेवहायनो बाथौखौ जों गायना लानांगोन बेवहायनो खाम सिफुं खेराइ जेबो थानांगोन नाथाय एट दि सेम टाइम बर'लेण्ड होननाय जि जोंनि डेस्टिनेसन जि कनसेप्ट जि आइडिया बियो माने मोनसे टुक्रासे हाल' नङा बियो जाबाय बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि गेदेमा हारि महरै फोथांनानै दोननाय बेसो दिनै जोंनि मानसिफ्रा बदलायनाय लोगो लोगो हा टुक्रासेजों जोङो सुनो नागिरो हायाथ' जोंनो नांखागोन गसंना थानो थाखाय बियो जोंनि आबै आबौनि मोननाय बे हा टुक्रासेखौ जोंनो नांखागोन एट दि सेम टाइम बे हायाव गसंनानै फैबाय थानाय समाव मुलुगाव बर' हारिखौबो मोनसे गोथां हारि हिसाबै दिन्थिनांगोन जोंनि बिबान आरो बेखौनो सानोबो खिन्थु दायो जिरायनानै थानाय उन्दुनानै थानाय जौ लोंनानै गोग्लैनानै थानाय बिदा फंबाय नांलायलायनाय नों मा मावदों आं मा मावदों नो टाइम बिनि थाखाय टाइम वेस्ट खालामनो सम गैया बेखौ साफ्रोमबो बर' फिसाया दिनै माने लेखा गोरों जानांगोन गोग्गो जानांगोन रोंखा राखा जानांगोन कम्पिटेन्ट जानांगोन केपेबल जानांगोन गासैबो हानाय जानांगोन आरो हार्ड वर्किं जानांगोन सबसे गिदिर खोथाया जाबाय हार्ड वर्किं नङा होमबा कनफिउजनाव गोमानाङा दिनै फिसा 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 कनफिउजना जोंखौ आन्दायहोयो सोरखौ आन्दायहोनो हायो जायहा डाइरेक्सन गैया जायहा डेस्टिनेसन गैया जायहा थांखि गैया बे मानसिखौ आन्दायहोनो हायो जायहा थांखि दङ डाइरेक्सन दङ बेखौ आन्दायहोनो हाया बेनिखायनो दिनै बर' हारिया आन्दायनांगौनि जेबो खोथा गैया नङा होमबा बाथौ धोरोमनि फारसे बर' हारिनि फोथायनाय सिबिनाय बे अरायबो दङ दा दिनै बाथौ गौथुम हिसाबै लाइमोनानो जा बा गुबै जि जोंहा आफादानो जा जिखिनि खामानि मावदों बेखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों बाख्नायदों नाथाय जोंहा गोबां मावनांगौ दंबावो दा बेखौ जाहाथे मावलांबाय थायो फोसाबनाय समाव माबायासो माने आमेरिकानि मानसिफ्रा इंलेन्डनि मानसिफ्रा जोंखौ हासार माइयाव हासार होनो माला होनो 30-40 बोसोर सिगाङाव बिनि सिगाङाव हासार होआमोन जोंनि मानसिफ्रा अर्गेनिकखौनो जाखायोमोन बिथांमोना फैनानै बुंबाय जोंखौ हासार जेला जों हासार होबाय बिसोरा अलरेडि अर्गेनिक जाजोब्बाय बिसोर फैनानै जोंनो बुंबाय ड्रेस गाननांगौ ड्रेस गानबासो जेन्टेलमेन ड्रेस गान महात्मा गान्धीया आधा ड्रेस गाननानैनो भारत उदांस्रि खालामबाय जोंखौ बुंबाय जेन्टेलमेन जानांगौबा ड्रेस गानथारनांगोन कोट टाइ गानोबा सुट बुट गानोबा आरो जेन्टेलमेन नङा होमबा जोंनि मानसिफ्रा सानबाय जेन्टेलमेन जाथारनांगोन दाख्लै बावै मनज सिसोदिया डिपुटि सिएम माबानि दिल्लीनि बियो बिराद स्पिच होदों बिराद पपुलार स्पिच जे जोंनि जे फोरोंगिरिफ्रा माबायदि फोरोङो जेन्टेलमेना बेसो होननानै ब्रेनाव सोना होलांबाय जाय मानसियानोखि करापसन खालामा गाज्रि खामानि मावा बिराद गियान गोनां नाथाय बे ड्रेस पार्टि मोजां गाना बे जेन्टेलमेन नङा बेबो जेन्टेलमेन खिन्थु जोंनो ब्रेनाव सोना होलांबाय जेन्टेलमेन जानांगौबा बे सुट बुट जाथारनांगोन बेयो नङाबा हि इज नट जेन्टेलमेन आं बेखौ रेसपेक्ट खालामो दा अब्ला जोंनि गथ'आथ' बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालामनाय नङा जाय आफाया जौ फाग्ला जानो हानाय आंखौ इसेबां गियान होलांबाय नङा होमबा दिनैसिम आफानि नाम फैबानो आङो गियो मानियो माने सिरियास जायो बे आफाखौ जोंनि इडुकेसन सिस्टेमा बुंबाय हि इज नट दा जेन्टेलमेन हि इज दा जेन्टेलमेन जायनिखि मोजां वेल ड्रेस खालामो दा बे जिनिसखौनो दिनै ब्रिटिशफ्रा जोंनो फोरोंफैबाय गामसा गाननाय माबा गाननाय बे नङामोन नाथाय जोंनि अरिजिनेलिटिखौ गोमालांनाय गैया जोंथ' जेन्टेलमेन जाबाय ड्रेस गानबाय नाथाय बिसोरा मा जायो दा बिसोर हाफ जालायबाय बिसोरनि सेंग्राफोर सिख्लाफोर ड्रेसा हाफ गाननानै बेरायो बिसोरो लंथं थानो मोजां मोनो दा बिसोरो जुदि बेनोमोनबा जोंखौ फैना मानो बुंफैगोन नोंसोर ड्रेस गान आरोबाव न' लुनाया फैबाय जोंहा मोजां अर्गेनिक हानि माने मा होनो बिफां लाइफां बायदिसिना नारा चुरिफोरजों बिराद मोजां न' लुना लायोमोन खालि बेवहाय एसे माने मा बिनि माने डिउरेबल न'आ बायदि गोबाव सम जोरो बेखौ थिग खालामना लानांगोन दा बे समाव जों बुंबाय नङा थिं लुनांगोन बिल्डिं लुनांगोन जोंनि मानसिफ्राबो ओरैबायदि हांखो जाबाय करापसन खालामबाय फैसा खामायनांगौ जेरैखिजाया बिल्डिं लुनांगौ होमबासो जागोन नाथाय बिसोर दा मा खालामो दायो सुथि मोनबा जिर'नि मोनबा बहा थाङो फरेस्ट एरियावसो थाङो आरो न' बांला गिदिराव नङा जुख्रि कटेज होनना बुङो कटेज बायदि फिसा न' मोनबासो मोजां मोनो लैथो सेराव हाग्राबारियाव जुदि बेवहाय नोंहा गोजोननाय दङबा जोंखौ मानो बुंफैगोन नों बिल्डिंखौ जायनि थाखाय जोंहा जेनेरेसन मोनसे बंस जाबाय फैसानि उन खारनानै नङा होमबा ओरैनोथ' सिगां मोनदों अर्गेनिकआनो जानांगौबा जोंखौ मानो बुंफैगोन जों हासार हो दिनै हासार होनानै जोंहा मेगन नुवा जाबाय केन्सार जाबाय माबा
जिखौ नुदों बे नङा, नुयैयासो डाइरेक्ट। जिखौ नोङो साननो हादों, फिल खालामनो हादों बेसो डाइरेक्ट। मेगनजों नुनाय माने न' मा होनदों अल ग्लिटार्स आर नट गोल्ड। गोजों नुनाय माने सना नङा। ओंखायनो अनलि मेगनजों नुनानै डिसिसन लानो नाङा, फिल खालाम बबे कारेक्ट बबे राइट बबे रं।